आङो तामुलपुर कलेजनिफ्राय मिनिनोमोन ना मिनिनोसै आङो नागापुर गामिनिफ्राय फैदों आं लाजियो ओमफ्राय पिअआ कालिपुर आं लाजियो ओमफ्राय पिएसआ तामुलपुर आं लाजियो डिस्ट्रिक्ट बाक्सा आं लाजियो ओमफ्राय आंनि एइमआ जादों आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार नालाय मुभि गेलेनो मोजां मोनो मा गेलेनो मोजां मोनो खारनाय काबादि बाजाराव बेरायनाय एखनब्ला नुयो नोंखौ न'नि लांगोना